बरायबाय नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअआव जाहा एलबानमोन बोसोन मोना जागासिनोलै साम' मैगंदों नै साम' मैगङा गोथाव बोसोन देलाय देलाय सोबलाय नायनो मोनजाबायना मोनजायाखै गबाय बिथिंबो दोङो सासे नै साम' मैगं जाग्राया मोनजाबाय फिसा दोङो नै बुरिया जागासिनो बोसोनालाय गोथाव मोनदों साम'खौ मोनजाबाय साम'खौ खिथि जानासो खिथिब्रा जाग्रोदो मोनजाबाय खुगा मोनजाबाय नै बोसोना जाहा जाबाय थादों गोथाव मोनदोंना सानैखौबो लादों इलाय नै सोना नों सोबदो साम'खौ सोबलाय दे थांबाय हर मोनसेबाव ना सोबबावदो खनसेबाव दे मोनजाबाय थांबाय दै सोबदो Bilang boleh. साम' मैगंखौ गोथाव मोनजाथारदों आरो ना नोंसोरो नोंबो दे बुंहरदो साबसक्राइब खालामना हो होनना बुंदो दे बुंहरदो मबाइलाव बुंदो दे एलबाना बुंसिन दादायानि दोस्तों आप लोग मेरा चैनल को हर बार देखता है और इसको वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दो मेरा 15 फॉलोअर्स होने वाला है तुम भी बोलो हाय गाइस बोलो चलो हाय गाइस बोसोना रोङा लां बुंनो दादा बायदि रोङा जादो दे जादो ओंखामखौ साम'खौ जादो बिराद गोथाव मोनबायनो दिनै जाहा एलबान मोनानि साम'जों लादेख' जाग' ओंखामखौ खननै लादेरबाय बोसोनाबो लादेरलायबाय ओंखामखौ साम' मैगं जि गोथाव जादों आरो बिदा फुं नै एलबानजों बोसोन दं नै लुगैलायबायसो आंबो दा जानोसो लुगैलायबाय बोसोन नाइस दे जादो बोसोन जादो दे दिनथ'नोसै दे जादो साबसक्राइब शेयार लाइक खालामना हो गाइसमोन एलबान मोननि जानाय बोसोन मोननि साम' जानायखौ दे ना